नोंथांमोना दाबो PPC आधार कार्डखौ डाउनल'ड खालामाखै नामा? नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो PPC आधार कार्डखौ बोरै डाउनल'ड खालामो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिगोन। नाथाय आं सिगाङावनो मोनसे खोथा बुंगोन PPC आधार कार्डआ मा? PPC आधार कार्डआ नैबे स्क्रिनाव नोंथांमोना नुनो मोनदों बेनो PPC आधार कार्ड। नोंथांमोना कम्पिउटार दखानाव गोबाङानो बेबायदि कार्ड बानायनानै लायो, नाथाय बेयो अरिजिनेल नङा, डुप्लिकेटसो। नाथाय नोंथाङा बे UIDAI वेबसाइटआवनो थांनानै बे अरिजिनेल कार्डखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। बाय पस्टआव मोनसे फैगोन, नाथाय बेबो अरिजिनेल, नाथाय डाइरेक्ट कार्ड फैगोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नैबे भिडिअ गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना आधार सेन्टाराव थांनानै मेगननि स्केन, आखाइनि स्केन होखांनायनि उनाव 10 डेजनि उनाव नोंथांनाव रेजिस्टार मबाइल नाम्बाराव मोनसे SMS फैगोन। नैबे स्क्रिनाव नोंथांमोना नुनो मोनदों बेनो SMS-आ इउर आधार कार्ड इज जेनेरेटेड। नोंथांनि आधार कार्डआ एक्सेप्टेड जाबाय, जेनेरेटेड खालामनाय जाबाय। नोंथाङा दा गोसो बायदियै बेखौ गावनि मबाइलावनो डाउनल'ड खालामनानै लानो हागोन, एबा नोंथांनि आधार कार्डखौ इमारजेन्सि नांगौ जायोब्ला बेवहाय मबाइलावनो डाउनल'ड खालामनानै नायनो हागोन नोंथांनि आधार कार्डखौ। आरो PPC आधार कार्डखौबो लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन। दिनै आं बेवहाय दिन्थिगोन PPC आधार कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनो। फैदो जों भिडिअखौ दायो जागायदोनि। गिबियावनो नोंथांमोना बे क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला। क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनायनि उनाव बेवहाय सार्च खालाम UIDAI, माने बे मोनसेखौल' सार्च खालाम UIDAI। बेनि उनाव सार्च खालामबाय। सार्च खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुगोन। बे UIDAI बे फार्स्ट लिंकआव माबायावनो थुना हो, पेजआवनो थुना हो बेवहाय फार्स्ट लाइनाव। बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। दायो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों गोबां अपसन दङ बेवहाय। अर्डार आधार रिप्रिन्ट, चेक आधार रिप्रिन्ट, आधार PPC कार्ड। दायो नोंथाङा बेवहाय अर्डार PPC कार्डआव खेबसे क्लिक खालामनानै हो। बेवहाय नोंथाङा गावनि PPC कार्डखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेनो PPC कार्डआ अरिजिनेल। बेयो बे वेबसाइटनिफ्रायनो, अफिसियेल वेबसाइटनिफ्रायनो बेबायदि कार्ड हरगोन नोंथांनो। नोंथांमोना कम्पिउटार दखानाव बानायस्लाय 100 रुपिस बा 120, 30 रुपिस होस्लायस्लाय बिथांमोननो नोंथाङा गावनि मबाइलजोंनो 49 रुपिसावनो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा जियानो जा नोंथांमोन, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेबायदि वेबसाइटआव फैबाय जोङो। बेनि उनाव आधार कार्ड नांगोन। दा नोंथांनाव जुदि आधार कार्ड दा मोनथ'वाखैब्ला, बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिखाबाय जे मोनसे भिडिअ आपल'ड खालामखानानै होबाय माबोरै जोङो आधार कार्डखौ डाउनल'ड खालामो। आं लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन, नङाब्ला आंनि चेनेलाव थांनानै नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै लानो हागोन। नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्टआव जा गोसो सोंनो हागोन, आं नोंथांमोननो रिप्लाइ होगोन। आरो माबायदि भिडिअ बानायनानै नोंथांमोननो हगारनांगौ बेखौबो नोंथांमोना बे कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना कमेन्ट खालाम। दायो आङो बे आधार कार्डखौ होनानै जोङो PPC कार्डखौ बोरै साबमिट खालामो नायदोनि। नोंथांमोन आधार कार्ड नाम्बारा 12 डिजिट थायो, बेखौ होनांगोन। बेखौ आं फिलआप खालामग्रोना लानि। नोंथांमोना नुनो मोनदों आङो बे आधार नाम्बारखौ होबाय 12 डिजिट। दायो नोंथांमोना मा खालाम, बेवहाय टाइप केरेक्टार इउ सी इन द पिक्चार। बेवहाय नुनो मोनदों केप्चा। बे केप्चाखौ जेरै दङ बिदिनो क्लिक खालामनानै हो। जेरै बेवहाय H-आ स्मल, बेनि उनावहाय 3, W-आबो स्मल, C-आबो स्मल, बेनि उनाव N। जुदि केप्चाया गोरोबाब्ला बिदिनो नोंथाङा थुबाय थानो हागोन। बेनि उनाव आं बेखौ माइ मबाइल नाम्बार इज नट रेजिस्टार। जुदि रेजिस्टार नाम्बार गैया अब्ला बेवहाय क्लिक खालामनानै हो। जुदि रेजिस्टार नाम्बार दङ अब्ला बेखौ क्लिक खालामनाङा। बेनि उनावहाय सेन्ड OTP खालामना हो। बेनि उनाव जेराव नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बार होदोंमोन ना, बेवहाय नाम्बार होदोंमोन, रेजिस्टार जादोंमोन आधार कार्डआव, बेवहाय SMS मोनसे फैगोन। बे OTP-खौ नोंथाङा बेवहाय होनांगोन। दायो आं OTP-खौ होनि 692691716। अके। बेनि उनावहाय एक्सेप्ट टार्म एन्ड कन्डिसन। बेनि उनाव साबमिट खालामना हो।
साबमिट खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नाम, डेट अफ बार्थ, जेन्डार गासैबो एड्रेस फैजोबगोन। बेनि उनाव नोंथांनाव बेबायदि कार्ड फैगोन। बाय पस्ट फैगोन बेयो लोगो लोगो जाया, 1 मान्थ नांगौ जायो बे कार्डआ बाय पस्ट फैनो थाखाय। नोंथाङा पस्ट अफिसाव सोंना नायनो हागोन 1 मान्थ जायोब्ला। दानियाबा मेक पेमेन्ट खालामनांगोन। फैसाखौ जों माबोरै हरो नायदोनि मेक पेमेन्टआव खेनसे क्लिक खालामना होबाय। बेनि उनाव दा मेक पेमेन्टआव बेवहाय मोनथाम अप्शन दङ, कार्ड, क्रेडिट आरो डेबिट, नेट बेंकिं, इउपिआई। नेट बेंकिं थाब्लाथ' जोबोद मोजां, नाथाय कार्डखौ खनसे थुना नायनि। आं नेट बेंकिंजों बानायदोंमोन नालाय। कार्ड नाम्बार, दा नोंथांनि एटिएम कार्ड नाम्बारखौ बेवहाय होनांगोन। बेनि उनाव एक्सपायरि डेट, कार्डआवनो थायो एक्सपायरि डेटआ। बेनि उनावहाय सिभिभि नाम्बारा बे एटिएमनि कार्ड नाम्बारनि उनथिं बेलथायनानै नाय नोंथाङा मोनथाम नुगोन नाम्बार अनजिमा नुगोन। बे मोनथामखौ बेवहाय होनांगोन। कार्डखौ उल्थायनानै नाय नोंथाङा, नोंथांनि एटिएमावनो दङ। ओमफ्राय नेम अन कार्ड, माने एटिएम कार्डआ जायनि नामाव दङ बे नामखौ थुनानै प्रसिड खालामना होब्लानो जागोन। जास्ट आं दायो नेट बेंकिंजों बानायनि। आं नेट बेंकिंआव थुबाय, ओमफ्राय स्टेट बेंकआव दङ नालाय बेनि उनाव प्रसिड खालाम। नोंथांमोन नेट बेंकिं खालामब्ला गोबांनावनो नेट बेंकिं थाया। आं डेबिट कार्डजोंनो नाजानि, डेबिट कार्डजोंनो दिन्थिनो नोंथांमोननो। नोंथांमोन लोगोनिसो नालाय बे आं दा बानायनाया, बेखायनो डेबिट कार्डखौ दा फन रिसिभ खालामाखै बिथाङा। बेखायनो आं नेट बेंकिंजों दिन्थिनो। बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंबानो जाबाय, खेबसेबाव आं बानायनानै नोंथांमोननो दिन्थिगोन। आं बेखौ प्रसिड खालामनानै होबाय। नेट बेंकिं, आं बेखौ पासवार्डखौ होना लाग्रोनि नोंथांमोन। दा आङो नेट बेंकिंनि इउजार नेम आरो पासवार्डखौ होबाय। बेनि उनाव लगइन खालामनि। लगइन खालामनानै नायनोसै बेवहाय नेभार। बेनि उनाव बेवहाय बेंकनि डिटेल्स फैबाय। पेमेन्ट डिटेल्स अनलि 50 रुपिस नोंथांमोन। 50 रुपिसावनो नोंथांमोना आधार कार्ड अरिजिनेल कार्ड मोनगोन, जेराव कम्पिउटार दखानफोराव सानसेयावनो मोननाया 100 रुपिस लायो। बेखायनो मेक पेमेन्ट खालामना होबाय आङो दा। मेक पेमेन्ट खालामनायनि उनाव इउ हेभेन कनफार्म खालामना होनि। 50 रुपिस इज बिं प्रसेस। ट्रेन्जेक्सन पासवर्ड हाइलि सिकिउर ट्रेन्जेक्सन, रिसिभ इउर मबाइल। बेनि उनाव इन्टार हाइ सिकिउरिटि पासवर्ड। बेवहाय लिरदों इन्टार हाइ सिकिउरिटि ट्रेन्जेक्सन पासवर्ड रिसिभ इन इउर मबाइल फन। माने मबाइल नाम्बाराव मोनसे SMS थांदों, बे SMSखौ होनांगोन आङो। दा बेवहाय मा लिरदों 691 58277 बेखौ अके खालामनानै होबाय। बेनि उनावहाय इउर पेमेन्ट वाज साक्सेसफुल जाबाय। दा बेवहाय रिटार्न क्लिक हियार टु रिटार्न बेक खालामबाय जोङो। बेबायदिनो नोंथांमोना बे आधार कार्डखौ एप्लाइ खालामनांगोन। बेखौ स्क्रिनशट खालामना लाखि नोंथांमोन। नैबेखौ ट्रेक खालामनो थाखाय, बबेसिम मोनफैगोन ट्रेक खालामनो थाखाय बे आइडिखौ नांगौ जायो। आरो डाउनलड पेमेन्ट रिसिप्ट डाउनलडबो खालामनो हागोन नोंथांमोना। डाउनलडआव थुनानै बेनि जेबो एसेबां इम्परटेन्ट गैया। डाउनलड जाबाय PDF फाइलाव, नोंथांनि पेमेन्टनि गासै रिसिप्टआ ओंखारबाय। दा बेखिनिया नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला सोंनानै ला मोजाङैनो। आं मोजां भिडिअ बानायफिननानै दिन्थिबावगोन। माखौ बुजि मोनाखै नोंथांमोना न'आव थानानैनो नोंथाङा बेबायदिनो मबाइलजोंनो बानायनो हागोन, जेराव कम्पिउटार दखानफोराव नोंथाङा फैसा गारस्लायस्लाय। बेखिनिया नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं।